Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे ब्लगाव so लोगोफोर बिराद गोबाव जाबायमोन आङो ब्लग लाबोयैया दिनै आङो संनाय जानाय भिडिअ लाबोबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडबा नायबानो जाबाय बिदिबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै मा खालाया ना mana ko na sabi ha आरोबाव दंबावो नै अमा बेदर ओमफ्राय आरो इयो बयलार खिन्थु बयलारा दिनैनि नङा आरो इयो अमा ओमफ्राय नै बेयाव दोङो मानामुनि लोगोफोर नै manamuni जाऊ फैरायो दै होनानै बाहाय फोमोनबाय बेदरखौ ओमफ्राय manamuni हरबाय ना होबाय दा मोनबोला लानोसै आरो बे मानसिया माबोरै दं र' आंहा नायनांगोन बेखौबो है माथो दानहांबाय मोनबाय नै आंहा बेदरा मोनबाय नै manamuni अमा बेदर नै ओंखाम जानोसै दालि बेनिफ्राय manamuni आलु अमा बेदर भाजि सामब्राम फानलु सेसा बेदर पापर खाम जानोसै याम्मी नै आंहा जानोसै दायो दालिखौ एवबाय एवनोसै सेसाखौ जागोन
Vad sköna. Om jag vill också bara. Manamuni om man vill där. Det består av din fast. Giờ phải thành sáng á, thành sẽ lúc ấy con. Và next video lagi macam mana? Bye bye.